Yang menahan bisa. जों आंथ' साइन्स अफ टेक्न'लजिनि बारजा मानजाक चिनि टीटीआरडीसी नखफांगै एबं चिनि टीटीआरडीसीनि बुबागारानि अंगै जे ताबुक आचुक थां तंमानि आवन बिसिङा आङो कोऑपरेटिव आन्थानि बागजागबा एबं कोऑपरेटिव एबं साइन्स अफ टेक्न'लजी तिनि अरव जों चिनि खुमुलुं बेराय फांगो अर्थात पार्क ओ पार्कनि बर' रंनि हामक्रायनि बागै बर' बेराय नायनाय मत हामक्राय उंथुन हिनै न आं तिनि चिनि डिपार्टमेन्टनि गै जों अर पस्टमार्टा जों सुलार तिनि थेपानाय ओ थेपामान बाय जत बर' न सारिपांगो माइसिंनि सालबा सारिपांगो गुरु फुरुंखाय चिनि ओ पार्कनि कचोंगै चिनि सुलार जोंगानो एबं ओ सुलारनि माध्यमे चिन बर' रबत्याव बारायनानै सुजुग मानानै हिनैसे जों तिनि ओ पार्क चिनि साइन्स अफ टेक्न'लजी हइते एबं ओ डिपार्टमेन्ट हइते जों तिनि पस्टमार्टा थेपानाय अबनि बागै जत नाय तंनाय जत खनाय तंनाय चिनि टीटीआरडीसी हापांनि हइते जों जा मानो एबं चिनि सरकार न जा बरक रिबो एबं जा बरक जोंनो सुबावो अबनो जों बेलाय हामबाय याफारि न तेबो गोबां मा चिनि ओ कोऑपरेटिव एबं साइन्स अफ टेक्न'लजीनि बिसिङाव जों दैति सानानि कायसा बरक न पाहाड़ एलाकाव दै मानैया ओ साइन्स अफ टेक्न'लजीनि एबं चिनि सुलारनि माध्यमे दैति सानानि आबो प्रपोजल लिजाक एबं नग नग बांनाबो प्रपोजल लिजाक आर हस्टेल छात्रनि हस्टेल जेता एडीसी बिसिङाव चिनि हापां एडीसी बिसिङाव जों जेता हस्टेल माने ओ हस्टेल बिसिङाव रिनानि बागैबो जों प्रपोजल लिजाक एबं नग बांनानि बागै प्रपोजल लिजाक एबं लामाव बांनानि बागै प्रपोजल लिजाक आबो जदि चिनि केंद्र सरकार एबं स्टेट सरकार जोंनो जदि रिखाय जों ए बिसा बिसिंनि बिसिङाव जों पेसा नकबार न मुया जानाय रंनि हातायो जों नकबार सिपसारिनानि बागै जों बेलाय जायतक दङ एबं बुबागारानि सरकार तैनो जों ताबुक जराते जों बेलाय अनेक साकाव काजाक तेबो साका कानानि बागै जों नायनाय जत बरन जत चिनि ताबुक एडीसी हापांगो तंनाय रक एबं चालुनाय रक बरबो प्रत्येकटा जारजानि डिपार्टमेन्ट उद्योग नाजाक अबसुनो कक जतनो हामबाय आं नरक जेता नाय तंनाय रनो बेलाय बेलाय हामबाय आनि चबानि चिबाय याफारि आनि कक पाइसा।